खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि 13थि बावखुंग्रि फोरबोआ दिनैनिफ्राय जागायबाय। कक्राझारनि खोला सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोआव खुंफुंजानाय बावखुंग्रि फोरबोखौ दिनै बेखेवबाय। नंगौ, गुबुन गुबुन बोसोराव फालिबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो 12, 13 आरो 14 एप्रिल सानथामनि हाबाफारिजों कक्राझार सोहोरनि खोला सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोआव बिटिसि सोरखारनि हेफाजाबजों खुंफुंजानाय 13थि बावखुंग्रि फोरबो खुंफुंनाया दिनैनिफ्राय जागायबाय। हाबाफारि बायदियै बावखुंग्रि फोरबोजों लोब्बा लाखिनानै गाहाय हाबग्रा दरखंखौ बेखेवना होयो बिटिसिनि एमसिएलए खाम्फा बरगयारिया। लोगोसे फिरफिला बिरहोयो आरो राजखुंग्रि बावखुंग्रिनि मुसुखायाव बिबार बावो। दिनैनि 13थि बावखुंग्रि फोरबोनि गिबि सान बेखेवनाय बे हाबाफारियाव बिटिसिनि मावफुं सोद्रोमा लोमस्राव दैमारि, बिटिसिनि मावफुं सोद्रोमा धीराज बरगयारि, एमसिएलए खाम्फा बरगयारि, एमसिएलए धनेश्वर गयारि, एमसिएलए जुबिराज बसुमतारि आरो बिटिसिनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय सोद्रोमाफोरा बाहागो लादों। बावखुंग्रि फेस्टिभेलखौ थांनाय 2013 माने 2013आव प्रथम खालामनाय जादों आरो बेवहाय जे बिराद मोजां मोनसे बर'फोरनि ट्रेडिशनखौ ओनसोलनि रायजो राजाफ्रा मानिबोबाय थादों, लाखिबोबाय थादों, बेखौ गुबुन जायगानि मानसिफ्रा मिन्थिनो मोनामोन। बिटिसि 2003 सनाव जेब्ला जाबाय, बेनि उनावहाय जोङो टुरिज्म डेभेलप खालामनो थाखाय जोंनि जायगायाव टुरिज्मनि मा प्रडाक्टफोर दङ, माखौ जोङो बाहेरायाव सेल खालामनो हागोन, बेफोरखौ बिजिरनाय जादोंमोन, रिसार्च खालामनाय जादोंमोन आरो नैबे सिख्रि सिख्ला बे हाजोआव मा दङ गैया, बेवहाय ट्रेकिं एक्टिभिटिस लाखिनो हागोन हाया आरो वाइल्ड लाइफ मा दङ गैया, बेफोरनि सायाव जेब्ला स्टाडि खालामनो फैयो अब्ला बे जायगायाव मिन्थिनो मोन्दों कि बोसोरफ्रामबो बैसागुनि संक्रान्ति खालि बेवहाय रायजो राजाफ्रा हाजो गाखोयो आरो बे हाजो गाखोनायनि खारनखौ दा बुंनांगोन जे फकटेल, बे फकटेल नङामोन, बे एक्सुवेलि रियेलिटियाव जादोंमोन घटना माखासे। बेफोरखौ लानानै जोङो नुबाय जे बेखौ बिटिसिनि मोनसे केलेन्डार इभेन्ट बानायजायो होननानै 2013 सनाव प्रथम खालामनाय जादों आरो बेनिफ्राय बोसोरफ्रामबो बेखौ मानिबोबाय थादों, पालन खालामबाय थादों। दा फैयै फैयै गिदिर मोनसे महर लाबाय आरो देग्लाय 13 बारनि थाखाय माने 13 टाइम्सनि थाखाय बेखौ सेलेब्रेट खालामगासिनो दङ। आंखौ दायित्व होदों बे बिटिसि सरकार आरो बेखौ खुंफुं आफादनिफ्राय आंखौ बेखेवनो दायित्व होनायखाय आं दिनै बेखेवनानै होबाय रायजो राजानो। आरो बेवहाय मोजां जोंनि ओनसोलाव बर'जों लोगोसे बिभिन्न जाथि गस्थिफोरनि जि कालचार, ट्रेडिशन, बेफोरखौ जों बाहाय श'केस खालामो, एक्जिबिट खालामो, जायखौ रायजो राजाफ्रा गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै पार्टिसिपेट खालामफैयो। बाहाय हाजो गाखोनाय कम्पिटिसन जायो, बाहाय खमलायनाय कम्पिटिसन जायो, गिला गेलेनाय कम्पिटिसन जायो, बायदिसिना कम्पिटिसन जायो। जोंनाव मेइन जोंनि रायजो राजा बा बिनि मानसिफ्रा जाहैबाय हेन्डलुम, जि दानाय लुनायजों सम्पर्क दं। ओंखायनो हेन्डलुम टेक्सटाइलखौ मोनसे प्रायरिटि होनानै बेखौ बानायनाय जादों आरो बेवहाय जोंनि लकेल जि उइभार्सफोर दङ आरो ग्रुप्सफोर दङ, बिसोरनो सुबिदा होनानै बेखौ खालामनाय जादों। आरो बिब्दिनो गोबां जानाय लोंनायाव जोंनि जायगायाव कुजिन बे एडभान्स, बयबो मोजां मोनो जोंनि जायगानि जानाय लोंनायखौ। ओंखायनो बेखौबो मोजाङै श'केस खालामनाय जादों, सुबिदा होनाय जादों। रायजो राजा गुबुन गुबुन जायगानि मानसिफ्रा फैनानै बेखौ एन्जय खालायो। बोसोरफ्रोमबो जिहेतु संक्रान्ति फैगौ रंजालि बैसागुनि थाखाय आं साफ्रोमबो बिटिसि बासि तथा आसामबासिनो आङो शुभेच्छा हरबाय जे बे थांनाय बोसोरा जेरैहाय बयनिबो जिबनाव गावनि बेक्तिगत न'खर आरो समाजाव जेरैबायदि गोजोन मोनसे थासारि लाबोनानै बयनोबो माने जौगानाय लाबोदों, देग्लाय बैसागुनिफ्राय जागायनानै बे फैगौ बोसोराबो बयनिबो जिबनाव सान्थि लाबोथों आरो उन्नति लाबोथों।